पस्टबो एसे मोजां होब्रा सलिड नुखानायनि ओके जाबायना फाग्ला जों ओरैबायदि जायगायाव फैखाबाय माने लकेसनाबो हिट जाखादों आरे भाई जाखानांगोनथ' आसोल मा ओमफ्राय सोरनोबा हरनो ना माथो जाखो फट'फोरालाय बिराद हिट खेबजाबाय जे दिनै ओइ फाग्ला जायो नामा नङा जास्ट ओरैनो आरोना मोनसे मेम'रि हिसाबै आरो नाथाय बिसोरथ' सिंगेल थागोन रा आसोल बाजै गोदान नागिरदोलै ओइ नोंसोर मा जायोलै भाइ हो गासिबो मा जायो आंनि लोगोफ्रानोथ' बाजै हो बे फाग्ला बिदिनो जायो जों मोजांसो होनोब्रा नोंखौ साननानै जि जाबाय जालांबाय आरो माथो ओइ अब्लाबोलै दानो बेफोरखौ सानथ'ला आंखाबायना नोंसोर आरो आंखौ एकदम सान्तिखौनो थानो होखायालै रावबो लोगोफ्रा खि बिदि जायो नालै लोगोना दुश्मनफ्रा नोंसोरलाय दा आंनि लाइफनि रुलानो मा जा लों बेराय जेखौ गोसो बेखौनो खालाम अके सिंगेल होननानै गाबाब्रा आङो बेहेरा गाबनायावलाय गैयाना बेफोरखौलाय आरो मा टेनसन जाबाय थानोब्रा अब्लाबो ब्रासो लोगो नालाय जोंहाबो एसे सानलायलाङो दे जाबायसै दे बिराद सानबाय नोंसोर आंखौ ओमफ्राय ओइ र' मोनसे जायगायाव थांनो हागोन ना नों आंजों मोनसे जायगा माने मा जायगालै ब्र' माबालै एकदम सासे मानसिनि न'आव थांनांगौ आरोना आं सिनियाबो मानसिखौनो ओरैबायदि हाब सोरनावब्रा दंलै आसोल दं दिनै दानो थ' माने दसेल' बिसिनि न'आव थांनो लुबैदोंलै आङो बाथ्रायानोथ' मा मारलै आं ओरैबायदि मोनसे जारलायाव गोलैदोंना माने आंनि डाउट जानायफोरखौनो एकदम क्लियार खालामजोबनो सानदों माने आङो माबायदि डाउट मा चक्करब्रा आसोल मोजां ना गाज्रि जाखो ना सोरबा सिख्लानि माबायावसो गोग्लैबाय नामा प्यार में न' प्यार मोहब्बतनि खोथा नङालै एकदम केसआनो एसे बेलेगसो आंना दा बेखौनो एकदम बारे फुरा क्लियार खालामजोबनो सानदों आङो अब्लालाय बहा थांनांगौ थांसै दसे ओरैनो आंहाबो दा फ्रि सम मोनखादों नालाय उनावबासो हले सोलाबनाय नङालै आं गाबोन समफोरबा ओजों गुवाहाटियाव थांनांगौना आङो दे होमबा थ'ब्र' दानो थांखानोसै ओमफ्राय जायगायालाय मा खाथियावनो ना बहाबा एसे गोजान थांनांगौ दा आरो आइया फन खालामलायगोन ना बेखायनो जायगायाबो खाथियावनोलै गोजान नङा थ' जिरायलाय दानो थांखानोसै बिदिबा खेबसेनो फोजोबखाजोबनांगौलै बेफोर डाउटखौ हैद फाग्ला आंथ' सोरबा सिख्लानि चक्कर बायदिसो मोनखाबायलै उनाव बुजानाय माने बेफोरबायदि होसोहरनाय जायाथ' जायालै बा बेबायदि जायो नामा थ' बिदिबा बाजै गोदान मोनहां बायदिसो मोनबायलां मोजाङानो जागोन दे मोनथिया जायखिया थांगोन माने थांगोन आङो बोथोराबो नै अखा हागोन मागोन ना थाब थ'दोल' मा जागोन मा मागोन बेखौथ' मिथिया जायखिया आं बै सिख्लाखौ बै न'आवनो लोगो मोननो हागौलै दिनै खेबसे नायना फैखानोसै नामा अखाफोरना सोर बेलेग ना मिनि हार्म सार्कोल ना प्लास्टिक सार्जारि खालामनाय माबा मोनसेथ' इनफरमेसन मोनना फैगोन ना थांसै खुनु खोथा गैया मा सानबाय थाखोब्रा थ' मानसिनि साननायानो जोबदों आंनि साननायाथ' आरो जोबनोनो रोंखायाना गोसोफ्राव माबा माबि फैलाबाय थायोलै उनफ्राव सानदोंब्रा दा मोनायाव गार्लफ्रेन्डखौसो फन खालामजानो गिलायबायब्रा बियो जेबो नङा बबाव फाग्ला खालामबा बरसेयालै आंना रानि गोबाव सम गैला आरो जोंनि गोदान आलासिया फैगासिनो दङ ओमफ्रायथ' जोंहा मामि मिलिसानि थाखाय लोगो फैसिगोन ने मामि आफा आगै औ मामि आगै दे आरो मोजाङानो जासिगोन आइ मिलि ओमफ्रायथ' आंथ' नेगासिनोसो दङ जोंनि गोदान आलासिखौ मालादि फैबावगोन बारा गोबाव समथ' गैला र' नुखासिगोन बेनोथ' आरो मिजिं ओमफ्राय आइयाबो दहाय फन हरदोंमोन दिनैहाय फैगोन ना मा होनदों बियो दे फैनायाथ' मोजाङानो जागोन ना फैबा फैथोंसै ओमफ्रायथ' आफा दायो आंनि स्कुलाव थांनांगौमोन ना नोंनि स्कुलाव ओं दालाय टिचार मेमा लिंहरदोंमोन आफा दिनै नों थांगोन नाथाय दिनै हाथ'नाय नंला दे मामि नों आबैजोंनो थांथ'दो दे नाथाय आफा दाथ' मामि आं नै नोंनि आइजों हस्पिटालावबो थांनांगौ दिनैथ' थांखाथारनांगोन आं हस्पिटालावबो नों मानोथो सिगाङावनो मैया मानो बुंखायाखै हो आइ मैया बुंबाथ' आं थांगौमोन ना दाथ' मा खालामबावनो जेबो नङाहाय मिजिं दिनैहाय आइजों थांथोंसै आरो नानिया आरो नों हजों आंजों थाङाबाथ' जानाय नंखाया बेनोथ' आरो आइजों थांनो हानाया हायो नानियाबो औ हामाथो आइयानोथ' मोजाङै मोजां माबा थांना फैनो हायोना ओरैनो इमारजेन्सि थारबोथ' नङा नङाबालाय इमारजेन्सि थारबा थांजागौमोन आरो सम सम आंबो थांखायो माथो दे जागोन दे आं नोंजों थांनोसै नानिया आइजों थांथोंसै मालाय बयनाबो आफायाबो थाङो आइयाबो थाङो आंनि आफाया आंजों थाङानो
सना मामि नों आबैजों थांदो दे सना दे नोंलाय मा पात्तासि गथ' नोंनि नोमफायाखि नोंजों हगार हरगोन आं नोमफाखौ मिजिङा आंनिसो आरो नोंजों मानो थांनो होनो आं नों थांबोला आं मोजां मोनगौमोन आफा जेबो नङा सना आं नेक्स्ट टाइमाव थांसैलाय दे जेबो नङा दे जागोन दे होमबा आं आबैजों थांसै दे आं आइखौ बुंहैनो दे ओइ आयै ओमफ्राय सना मेथाइ जानो फैसाबो होलांखागोन दे आङो दायो स्कुल गबाथाय आबैजों मेथाइ जाना फैबानो जाबाय अके ओमफ्राय नों गोबाव जाबोगोन आफा गोबावाथ' औ मामि एसे गोबाव जाबोनो हागौ आं अब्लाबो थाब फैनो नाजागोन दे दे मामि जेबो नङा दसेया ओंखाम ओंख्रि गासिबो संना दोनजोबखाबाय आं मोजाङानो जाबाय दे नों फुङाव संखानाया आंहाबोथ' साननाय दङ ना मिजिं सनाया आबैजों बुंना हैनि आं मामि थु आफा नों दायो फैनायाव आंनो मिथाइबो लाबोदे केक नङा र' कुरकुरि नङाबा चिप्सखौ लाबोदे अ जागोन दे सना लाबोगोन आङो एबारथ' नोङो मिलिसा मा जाबावनो दे आरो नोंनि आफाया मिजिङाथ' आंनि गथ'खौसो बांसिन अनसिगोन दा नोंखौ नङा ओरैनोबाबो मोजाङानो जाबाय दे आरोथ' आंथ' हास्थायो जे आंनि गथ'आ आंनि फिसाला मोनथों आङो औ फिसाला जुदि मोनोदां अब्लाना मिजिङाबो बांसिन अनसिनबावगोन आरो मिलिसा नोंहा थारो ओमफ्राय मानसि आंनि गथ'फोरखौ लानोबो आङो मानसि हमनांनाय नङादां मानोना हनै बखालियानो दंखायो मिलिसाया बिराद मोजां जाबाय दे जों गथ'आ देरनाय गावनि बिसिगिफोरखौ बखालिबाय सानायनो हागोन दे लोगोफोर नोंथांमोना मिलिसाखौ देरो बुंबाय थायो नालाय बिनि थाखायनो जों देरहोनाय जाबाय आरोना एसे आरो बिनि सायाव केरेक्टाराबो एसे खम नालाय जाखिनि हायो एडजास्ट खालामबाय आरो बेजोंनो आयु आंनि बेटा सना माला फैबावनांगौ जाखो नोंहा बे न'आव जोंहा राज खालामनांगौ बिमा फिसालानो जेनबाबो रावबो गैखाया आरो बे मिजिं बिमा बुरियालाय सानबेसे थिखिनोब्रा सानसेबाबोथ' थुंगेलांगोन बेखायनो टेनसन गैया आरो दे आरो दाथ' आंहा फिसाला मोनबावसिगोनसो वाव रानि नों फाइनालि बिदिबा रानि जामारसिगोन दे आरो आंनि फिसालायाबो फैबावसिगोन नालाय ओमफ्राय आइया साननैसो फैथ'थोंसै दे आंबो जि बरिं मोनो फनावल' रायलायबाबो गोजोना नालाय फैथोंसै खामानि मावग्रायालाय मा हनै मिलिसा रानि दंखायोना आरोथ' खोनादोंना नों आबा आंथ' नोंखौ जोबोद अनगोन नोंनि आफायाथ' दानिफ्रायनो बेसेबा अनखायो बिनि सायाव बे मिलिसानिफ्रायबो बांसिन आरो बिराद बुरजासिन अनखागोन नोंखौ गासिबो अननायानो नों मोनखागोन ना आबा सना नोंनि आइया नोंखौ नेना दङ थाब फैदो दे बेयाव बुंनायखौथ' लिरना लाबाय आङो ओमफ्राय टाउनाव नङाबाथ' मोननायानो नङा जों गामिनि हाथायावनो मोनखानाय नङा बेखौ जायखौ आंनो नांगौ माने हजों टाउनावसो थांना लायनांगोन आङो बेफोरबायदि सोलोंनो मबाइलाव नायनानै सोलोङाबानो उफाय गैला मानोना आंहा जोबोद गोसोना केक बानायनाय माबा बिस्किट बानायनाय जोबोद मोजां मोनो आङो बेफोरबायदि बहायबा सोलोंहैलायनो हानाय बिदिथ' जानाय नङा बेखायनो मबाइलाव नायनानै सोलोंसै आङो आरो फैसा थाखानिबो जोबोद प्रब्लेम ना मा जायो जाथोंसै दे जाखिनि रोंगौ बेखौ सोलोंसै ओमफ्रायथ' बेग बानायनोबो सोलोंबावदोंमोन आङो गैया दुरुंमोन दाबो बायनो हायासै ना माब्लाबा आदाया बिहरबासो लाबोफागोनथाय र' नाथाय रोंनायबो नङादांलै बियो अबावलाय आरो बेफोरखौ नानि माथो खालामबाय थाखो नोंलाय बेयाव खाथा माबा माबि मबाइल आदा आङो ना बेहाय केक बानायनो सोलोंनो माखासे जिनिसफोरखौ मबाइलाव खिन्थिनायखौ लिरनानै लादों मा होनखो केक बानायनो सोलोंदों नोङो औ आदा जायोना जायाथाय फार्स्ट टाइम बानायगोन ना न'आवनो बानायगोन बिदिथ' जेबो आंनाव गैयाबो जिनिसफोराबो गासिबो अब्लाबो माने बे नांगौ जानायफोरखौ लिरनानै लाबाय लायनोसै टाउनाव ओहो नानि दे नोंबो जुदि सोलोंनो गोसोथारबा सोलोंबानो जाबाय ओमफ्राय मा लिरना लादों आंनो हरबानो जाबायना दायो लाबोफागोन आङो रियेलि आदा नों लाबोफानोसै बिदिबा दा नों लाबबाबो एखे आं लाबबाबो एखे खोथा टाउनथिंजाय थांखागोनबा लाबोफानोसैब्रा आङो जागोन दे आदा बिदिबा दायो लाबोफादो औ दे नानि आरोथ' नों दाहार लादों होननाया बेखौबो बेसेबां लायामोनलाय सोरनिफ्राय आं हरफिनगोन दे आंनाव जाखिनि दङ बेखौनो बारा दाहार दोनबाय थायालै नाथाय आदा दा नोंनाव फैसा दङ आरो गैनायाथ' बारा बिदिबो गैद्राया थेवबो नांगौ बायदि दंथ'यो आरो दे जायखिया नोङो सोरनिफ्राय दाहार लादों आंनो खिन्थाबानो जाबाय आं
बेखौ सुख'हैफिननोसै डाइरेक्ट थांना हैफिनसै आङो औ दे आदा माबा आमाय लाहानिफ्रायसो लादोंमोन आङो बांद्रायबो नङा बिदिनो 3000सो लानाय जादों आरो बाखि ओमफ्राय आं एडजास्ट खालामबाय माखासेखौ दे होमबालाय नों नायथ' दे मा खालामो खालामथ'बानो जाबाय आंबो एसे ओंखारलांनो बायराथिं ओमफ्राय दा हरदो लिरनानै मा लिरदों लिरबानो जाबाय दा दे आदा आरोथ' आइया मुलिखौ जाबायना आं दहाय गोदान लाबोनायखौ जादोंमोन आदा जानायालाय ओमफ्राय एसे साबसिन मोनदों होनदों हामलांसिगोनदां आइयाबो दे हामब्लाथ' मोजाङानो जाबाय औ बेनोथ' माथो ओमफ्राय सासे मानसिया दहायसो खिन्थाहरलायबायब्रा इलिसो आंखौ बिराद सोंबाय बायगासिनो ना जेरावबो नाथाय नों सोंबालाय मा आंथ' न'आवसो दंफैयोना नोंलाय बोरै मोनबावनोब्रा आंखौलाय आंहा नोंजों खुनु बेफोरजों मतलब गैया दे लाब सियाबनो आंनो नांगौ खालि फैसा रां नोंनि एकाउन्टनिफ्रायथ' आं माखासे दंनायखौबो दिरुननानै लाखाबायना एसेमानो नोंहा आंनावसो दंखायोबा बाखि बियो थैयो थाङो आइ डन्ट केयार बेफोरजों आंहा नांजायालै ओरैनोबा बिमाया बेमार जानानै दङ आंना आरो बेफोरखौ सानो आं दरखार जाखायाखै बे आदा जोंदावनावबो सोरबा फन हरबाय थायोथाय फनखौबो दिखोआ ओमफ्राय दिखोबाबो सोरजोंबा नांलायहरबायसो थायो मोजांखौनो रायलायाजे जेनेबा सोर जाखोबा ना आदानाबो सोरबा मोजां मोननायसो दङ सोरबा जाखो आदानि बाजैयाबा आजिखालिथ' बयनाबो थायोना आदानाबो थाखागोनदां माब्लाबा र' बाजैखौ नायनो बिखागोन आङो एबारसो आंहा एसे सान्ति जाबाय फ्रि जाबाय आइयाबो एसे मोजां फैहांबाय जेन थेनबाबो ना लोगोसे कलेजावबो थांनो हासिगोन ओमफ्राय लोगोसे बैखौबो सानफ्लांबाय थागासिनो आङो आंखौ हस्पिटालावसो मदद खालामखोथाय बेखौ खेबसे लोगो मोनबा हामगौमोन दे मुंखौबो खिन्थालाङासैबा बोरै मिन्थिबावगोन क्लासफोरनावबो सोंबाय आं मोजां खिन्थालाङासै फैसाखौबो केससो होलांदोंनो नङाब्ला मिन्थिगौमोनदां जोंनि मुङावल' होलांबायबा दे सानसे नङा सानसे लोगो मोनखागोन बियो आरोथ' आदानोबो खिन्थायाखै आं र' खिन्थागोन आइनोबो फरायना न' थुनथुलि आयं बे प्रसादखौ जादो एसे मोजां मोनगोन नोङो जाग्रांबाय आं आयं आंनो प्रसादनि दरखारियानो गैया जोंहा दिनै न'आव फिसौजोनि बार्थडे दंमोन दा आरो नोंथ' थांनोबो हायासै थांनो हाखानायबो नङा नुवाखै आरो नों आंनि हालोदखौ आयं नुदोंहाय आयं मानो नुवा जानो दा बेखायनो नोंनो ओरैनो नानिनि मुङाव एसे प्रसादखौ बयखौबो लिंदों नालाय होफैबाय आङो दे जोंहा नानिनि बार्थडे आरो ना औ आयं न' लाखि जागोन दे जागोन एसे जोंहा नानिनि बार्थडे होननायखायसो आयं नङाबाथ' आङो जानला मोनला लाखिया दे आंहाबोलाय मानोथो प्रसाद रानलाबायनोसै बे जोंहा न'आव माबा मोनसे दङमोन नालाय बेखायनोसो फिसौजोआबो फैनो दावराव जायो नालाय फैनोबो मोननाय जाया दा पार्टिजों जाबजों बेहायनो एसे खुंबाय आरो मा आंनिफ्राय आयं नानिनिसिम हेपि बार्थडे होननानै खिन्थाहैबानो जाबाय दे जागोन दे आरोथ' नोमायालाय बहा थांदों आइयाथ' दालि फुनोसो थांदों फुनायालाय फुखांबायमोन दिनै फुखांसिगोन बिनिफ्राय रोगानांगौना बेखौनो थांदों रोगादों दा फैसिगोन बियो दसे थानानै जिरायनोबा आयं आंथ' नै गजोंबो हाला गयबो खावहैनो हाला नङाबाथ' दा साहा फुदुंबो हैनोबो हाथ'लाना जिरायदे दसे थेख्लायाबो बैयाव थांदों मोसौनो दै हैनो आयौ जिरायथ'ला नामा आङो थांनोसै नानि प्रसादखौ दा जाबानो जाबाय मानोसै बिलाय आयं दसे जिरायबानो जायोमोन ना खामानिफोर गैथ'वाबालाय आं आखाइसो एसे सुनोसैमोन बै दैखरथिंजाय थांसै आं र' बैयाव बाल्थिङाव दै दंखायोमोनदां थांनाय आयं दे जागोन दे र' माबा गाज्रि मोननाङाहाय नानि आंनालाय सिगांनि जाथायफोरखौ बावनानै थांखाबाय नोंसोरबो बावदो बिदियावलाय बोरै मिलामिसि जानोना बेखायनो जानानै थांनाय जाथायफोरखौबो गोसोआव लाबाय थानाङा आंबा बावजोब्बाय जागोन दे आयं जागोन आंबो गोसोआव लाबाय थायालै आपेलालाय काश्मीरनि नंगौना नङासै बांद्राय गोदै नङाबाबो जानो बालायलाङो आं नै दा प्रसादखौलाय बोरै माने बेबायदि गाज्रि मोननानै थानो दे थुनथुलिया प्रसाद नालाय जाखाथ'नांगोन ना उफाय गैया आं गुराबा जानो हामगोन ना हामामोनथाय आङो जालाबायबाय आं एसे आंगुराबो थेफाफाथार आरो जेबो नंला दे जाजाबानो जाबायहाय प्रसादखौलाय मा बासा बासि बेलाय एसे गोखैफ्रा माथो मानो होनबा प्रसादफोरखौ बिदि हामा नङाना बाखिथ' जाथार
प्रसादथ' नङाबालाय थुनथुलिया जाखायामोन बे आइखौबो आं बुटखौ सोमना दोननो थिनखादोंमोन हनै बेसे गोथाव मोनो आं बुटखौबो गोदैथ' बुटाबो बिरादनो आयं दे एसे थाब सुनानै फैदो आखाया दसे रायलायनोसैब्ला सानैजों नै जानोसै र' एसे आथिंबो सुखाबाय आं बैयाव हाब्रु नांबोदों अखा हानानै दे साबोन नांगौ बे गोजौआव दं लाबानो जाबाय थुनथुलि गोदो आंनि फिसालाखौ जेलाव हरदोंमोन ना नोङो मा सानामोन आं एसे गोरलै बावगोन आं बुंखादोंना गाज्रि साया सानसेबाबो नोंनाव नांखागोन होननानै नुदों दा आथिङा मानो थाबायनो हायासै नोंलाय आरोथ' नोंजों मा जानो थांगोन नायबाय था बे गामियावहाय नों बिराद नामजादा जाबायना साख्रि मोनदों हो देरदों मानसिया आंनि फिसालाखौबो नों हमनानै लाङाबा दिनै जेलाव थांनाय नङामोन बियो आरे आयं थेख्ला नों फैबाय नोंलाय जोंनि उसुङाव मा खालामबाय थाखो बेयावलाय आयं हे अबावलाय आरो आयं जेबो नङा दे आं जेबो खालामाखैहाय मा खालामनो माबा मा होनोमोनलाय आखाइसो एसे सुफैदोंमोन आङो दा ओमफ्राय बालाजोंसो एसे आखाइखौ माबानो नागिरदोंमोन आं बोरैबा मोनबाय थादोंहाय आखायानो बाला साबोनानो दंखायो माथो आयं बेयाव आरो बेहायथ' गोबोरखि माबा माबिसोलै बेहाय थानाङा जेबो नङाहाय नै एसे मोनबाय आङो दे थ'दो आयं मानोथो थाबाय थादों उसुङावलाय औ आयं थु थांनोसै ओमफ्राय नोमायालाय फैबाय आयंआबो दि मा जाखो माला मोजां फैबावगोनसै फैगोन आयं लासै लासै आब' मोजां फैलांगोन ना ओमफ्राय दा फैगासिनो आइया दसे थानानै दाबो जायाखैना फुखाङाखै एसे दंबावो हाजोबाखैना दे होमबालाय नै आंबो एसे ओरैनो आबै फिसौनि माबा दंमोन नालाय बेखायनो दसे नायथावथाव हाबफैदां नोंसिनाव आब'जों रायलायबाय गोथावथार नुखादों माथो आबै नुनायावनो दे आबै दे जादो दे बेखौनो ओं आबै ओमफ्राय जानानै ना बेखौ सुनानै दोनखानोसैबो आङो आयै आंनि आबै फिसौआ दानिफ्रायनो बेसे मावथि जाखाखोहाय अबाव दालाय गाव गावनि जानायखौ गावनो सुवाबा आबै होमबा सोरथो सुना होगोन जि बुजिना जाखागोनहाय दानिफ्रायनो बुजिखायो आंनि आबै सोरनिया नै ओमफ्राय आबै आं टमेट' फिसामोन फुला जोबथारबाय एसे खाहैनि आंबो थांफागोनलै आबै ओमफ्राय आफाया माला फैबावगोन बियो दाबो फैया फैगोन दे आबै दा एसे गोबाव जाया बे ओमफ्राय फनबोथ' हरनाय जायासैना बेखायनो आफाया एखमबा बुंखादोंमोन नोंखौ मोनसे मबाइल ला बैला बुंखादोंमोनथ' नोंनो लायाबा गावहा रोङा होननानै थायो आंबा थुनो रोंहांबायथ' देनांहा नों रोंजोबबा नोंनोनो बायना होनो थिनसां आबै ने सानैजों बरिं न'आव ओरैनो थानो बाबा जिराय भिडिअफोर नायनोसै आरो मा बे इउटुब ना मा होनोमोनलाय आबै इउटुबलाय आबै आंबा कार्टुन नायो बिनिफ्राय फिल्मबो नायो आङो ओं आबै बेनो आरो मा रोंलायलाङाहाय नोमबैयाबो मा खालामबावनो दे आबै नोंबो जादो ओमफ्राय आं टमेट' बारियाव थांग्रोनोसै नों दा फैदो मिन्थिबाय जागोन दे आबै ओमफ्राय जोंहा आगै फैसिगोन ना औ आबै आगै मोनसिगोनथ' आरो जोंहा बिनिफ्राय नोंजों गेलेनो लोगोबो मोनसिगोन ने आबै सना ओमफ्राय आबै आफाया आंखौ अनला नामा अननाय नंला आगै फैबा आयै आबै फिसौ हासोर होनासै नोंखौ जे अनला आगै फैबा आगैखौल' अनबालाय नोंसोरो ओमफ्राय आं मेथाइखौ मोननाय नंला मेथाइखौबो बिदि जायो आबै सोरबा नोंखौनो अनखायो जोंलाय बांसिन हो नोंनि आफायाबो आंबो बिदि जाया सना आबै बिदि जाया दे मेगिया जानानै थाबनो नोंबो फैदो दे फैनोबा बागानाव आबै आं थांग्रोनोसै दा गोबाव जागोन आइयाथ' अनखायानोखाना आबै ओमफ्राय आफायाबो अननाय नंला आंखौ मामा मोनाबो रावबो फैला दासान्दि आं जोबोद गोसोखाङोथ' आबैमोननावनो थांनांसिगोन आं मालाबा आबै फैबा थांफागोन आं आगै गोदान फैसिगोन आंथ' लोगो मोनगोन ओमफ्राय आफायाथ' बिसोरखौसो अनसिगोन ना बांसिन ओङो बिदि जानो हाया आइयाथ' आंखौ अनखायानोखाना नङाबा रायबायल' थायो आबै न'आव थाबाय थानानै बरिं मोनबायलां ओहो दे जेबो नङा आबौ बरिं मोनबा नों बेरायनो थांनो हागोन दे नों जेराव गोसो बेयावनो थां दे आबौ माइकेलखौ बुंना होबानो जाबाय बे नोंखौ दोनलांगोन
ओमफ्राय दाथ' हेपिना नों आबौ नोंनि आइखौबो जों न'आव लाबोबाय बिनि हालोदा जेरैखि जाया मानो अब्लाबो दानो नङा आबै जेब्ला ममा मोजाङै हामथारगोन ना अब्लासो आं हेपि जागोन आंहा फुरा फोथायनाय दंखायो आबै आंनि आइया थाबैनो मोजां जागोन होननानै नाथाय आं दिनै बेरायनो थांगोन दे आबै न'आव थाना बिराद बरिं मोनसोदों आंखौ दाथ' नोंनि आइबो फैबाय नोंनि फैनायनि सेलेब्रेसनखौनो खालामनो मोनासै ना माब्ला खालामनो देनाय बुंनाय आबौ आं लोगोफोरखौबो लेंहरगोन नोंनिखौ गोबां आलासिबो लेंहरगोन ओरैनो जोंहा फिसा सेलेब्रेसन खालामसै अके जागोन नोंनि गोसो बायदि खालामबानो जाबाय दा आं बेरायनो थांग्रोगोन दे माइकेलखौ बुंना होनि आङो बे जेराव नों थांनो गोसो बे लांगोन थेंक इउ आबै नोंनि खुसियानोथ' आंनि खुसि ना आबौ ओमफ्राय आबै दासान्दि ममा एसे रिएक्सन बांसिन खालामथारदों माने एसेबाबोथ' सोलायनाय फैखादोंदां न'आव फैनानै साबसिन जाबायलै ममखौ बेबायदि नुनानै आइ एम स' हेपि आबै आरो आंजों एसे एनै रायलायबावदोंसो बियो जानो हागौ नोंखौ नुबाय थानानै बिनि गोसोआव एसेबाबो मोजां मोननाय फैदों खोमा आबौ आंबो दा सानलायलांसै जे आंनि आइया थाबैनो मोजां फैगोन होननानै या आंबो बेखौनो नंदों दे नों थाथ' दे र' आङो माबा फैसा एसे लायनो आबौ नों दा लांफाबानो जाबाय औ केस मानिखौसो लांखागोन आं आबै दे नों शपिं खालामो ना बहाबा थाङो दसे बेरायनानै फैबानो जाबाय जेराव गोसोनो बांद्राय माने गोजानथारावल' दा थांदे आबौ दे अके जागोन आबै आइनि रिएक्सना ओरैनो फैयाखैथ' सासे मानसिनि फटक नुनानैसो जादों जेब्लानो आं बेखौ देखायो बोरैबा रिएक्सन खालामखाथारो जानो हागौ बै मानसिया आइनि सेराव गसंब्लाथ' थाबैनो मोजांसिनाव फैगोनदां ममा बै मानसिखौ लोगो मोननायबा हामगौमोन सोर बेखौथ' मोनथिया नाथाय खबर लादों र' आङो ओइ हाथायाव हाबफैग्रोनायानो मोजां जाबायलै औरा ओंखाम जौखिनाय मोनलाबायबायमोन आंखौथ' दे ओमफ्राय आंहा मोनसे जिनिस नांगौ जादोंलै लांफाखानोसै हाथायाव फैनाय अखाबो नानि बिहरनायखौनो लाग्रोनोसैलां बावगोनसो नङाबा दा आरोथ' ना आं साला हो लागाव बेथ' माथो मिहिरसो खोमालै इये साला साप्रि ओइ मा जाखो आसोल बे साप्रि जायलाया बेहाय दिनैथ' नागारालै आं बिखौ बेथ' आंनि आब'खौ लाना खारनायसोलै नोंखौथ' साला बेटा साप्रि दिनैबा हले गारा आंनिखौ नुवाखैथ' आंखौ सिनायबायसो नामाब्रा नि बाथ्राफ्रि जायला साला आंनि बिब'खौ लाना खारनाया बेनोमोनब्रा बेनोमोन दिनै नोंनि हारा हुरा हड्डी पसली गासिबो मोनसे एक कर दूंगा मैं ओइ साला बहा खारदों ओइ साला बहा खारनो नोंलाय हो